सोरबा थामनेल आरो टाइटेलखौ नायनानै निस्सय मिथिखाबाय जानो हागौ दिनैनि टपिकआ मा टपिक जागोन, नङा होमबा लोगोफोर? दिनै बिराद इम्परटेन्ट बाथ्रा सावरायगोन, लोगोसे उन्दै उन्दै गथ'फोरनि थाखाय, उन्दै उन्दै गथ'फोरनि सिगारेट बिरि सोबनाय, गान्जा जानायनि थाखाय फंनैसो बाथ्रा सावरायगोन। गोरोन्थि जायाखै निमाहा होबानो जाबाय। नोंथांमोना एक्जेक्टलि भिडिअखौ नुखादों जानो हागौ फेसबुकफोराव। नैबे भिडिअ माने दिनै फेसबुकआव माने लन्च जादों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायना लाग्रोदो। दाख्लैबो इयाव खानाय लांथ'ना जासिना हरबाय। खावनायनि। धनन्जय फिसा मोना। जाहानि दखानाव हाबदों होननायसिनो खोमा। हो? आरो गान्जा सोमनो सोलोंबावदों फिसाला हा? बे नोंसोरनि माबादि बेसे गिदिर बे नोंनि बेयाव नों गान्जा सोमनो हा? बुंलाय नोङो बे मा बुस्थु? बेफोर बुस्थुखौ नों गारहरनांगौसो, गारहरनांगौ। नायनानै भिडिअखौ मिथिखाबाय जानो हागौ बे भिडिअआ माने हबे जायगानि, हबेनि मिन्थिया। लोगोसेयै बेयाव माने बिराद अर्थ दं दै, बेयाव बिराद अर्थ दं आरो बिराद मिनिं दं। बेखौ फंनैसो बाथ्रा सावरायगोन। इयुन जोलैनि गथ'फोरखौ माबोरै मोजां खालामनांगौ होनना बुङोब्ला जों गावबा गावखौनो माने खावलायफोराव सोबाना लाबानो जाबाय। जों गावबा गावखौनो माने खावलायाव सोबाना लानांगौ बिमा बिफाया दै। आं डाइरेक्ट बुंखागोन, माने साफा सानै खोन्था गैया। जोङो गावबा गावनो खावलाफोर गथ'फोरखौ माने मोजां खालामनो हायाखै, जों सोबाना लानांगौ। मानो होनना बुङोब्ला जोंनो गथ'फोरखौ माने गाज्रि खालामबाय थानाय रखम जाना दं दा। दिनैसिम मोनाबिलि समाव गथ'फोरा मोजाङै फरायोब्ला, माबा मोनसे कुइसन सोङोब्ला बिफाफोरा लोंना जानानै बिजि जानानै थायो। दिनैसिम मोनाबिलि समाव गथ'फोरा माबा मोनसे लेखा फरायनो हायाखैमोनब्ला दिनैसिम जोङो गथ'फोरखौ फोरोंनो हायाखै। दिनैसिम जोङो दोखो दोखो खामानि मावदो, दोखो दोखो मेंना फैदो, गथ' गथाया ज' लेखा फरायनायाव जोङो जौ सेरेब सिगारेट सोबनानै देखायदो, नंगौना? बै गथ'आबो बैदिनो माने जोंनि सिगारेट सोबनाय, सादा जानाय, जौ लोंनायखौ नुनानै, बेदरजों फिसाजों लोंनाय जानायखौ नुनानै बै गथ'आव फरायनाय फारसे बिरि सिगारेटआव थांदो। बा जानो हागौ नोंथाङा बिरिखौ सोबनानै बा सिगारेटखौ सोबनानै गारनायाव बै गथ'आ बै बिरि खान्दाखौ खननानै सोबनानै नोंसोरनि सोबनायखौ सिखायदो। बेफोरबायदिनो एसे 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 थांना बाङै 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 थांनानै मा जाखो? जोङो गथ'फोरखौ सामलायनो हायाखै। दिनैसिम जोङो जाना लोंनानै दिनै टाइमखौ जों पास खालामनानै गथ'आ मा फरायदों, गथ'आ मा फरायाखै, जोंखौ खेयाल होनो हायाखै। दिनैसिम गथ'आ बैफोरबायदि गाज्रि लामायाव थांगासिनो दं। आरो गाइडलाइनासो होनांगौ, गाइडलाइनखौ जों बानायनांगौ, नाथाय जों जाना लोंनानै टाइमखौ बारहोदों, लोगोसे गथ'फोरनि फरायनायखौ जोङो धियान होआखै। दिनैसिम गथ'आ सिगारेट बोथोआ, बिरि बोथोआ, गान्जा बोथोआ होनना बिफाया हमनानै बुनायखौ नुनो मोनदों ना? बिफाया हमनानै बुनायखौ नुनो मोनदों ना? गोरोन्थिया सोरनि? ससियेल मिडियायाव सोर नाम थांखो? ससियेल मिडियायाव सोरनो फोरमायना मा बुजिनो सानखो? बेखौ गावबा गावनो एसे बुजिनांगौ। आरो भिडिअ हगारग्रायाबो माने मोजाङै खेबनानै हगारनांगौ, बाय हगाराबा हगारखानाङा। बेफोरबायदि भिडिअखौ माने गावबा गावनि गथ'फोरखौ उन्दैयावनो फोरोंनो हायाब्ला, उन्दैनिफ्राय खामानि दामानि मावनानै जा उन्दैनिफ्राय खामानि दामानि मावनायखौ जानो लुबैयोब्ला, जों उन्दैनिफ्राय गथ' गथायफोरखौ जोङो खस्थ' होबोयोब्ला बिनि इयुन जोलैया मा जागोन? बिनि इयुन जोलै रेसना मा जागोन? 14-15 बोसोरावनो जौदो सेरेबदो लोंनानै गब'ना थायोबा, हाजिरा मावनाय जालाङोब्ला मा जागोन समाजा? हारियाव मोनबेसे डेभेलप जागोन? हारियाव दिनैसिम बारसिना साख्रि लाग्राया सोर जागोन? जबनि खामानि मावग्राया सोर जागोन? जब होसोनानै निजेनि बर' रावखौ लाखिनो हानाया सोर जागोन? बेखौ बुजिनांगौ। माने लोगोसे दिनै बे माने आदामोननि न'खराव ओरैबायदि माने माबा जादों, माने सासे गथ'खौ माने 12 बोसोरसो जागोन खोमा, गथ'आ 12 बा 13 बोसोर जागोन। बे गथ'खौ माने सिगारेटबो थोआ, गान्जाबो थोआ, जिखुनु माने बेफोरबायदि होननानै माने आखायाव हमनानै बुनायखौ नुनो मोनदों। बिनि गेजेराव फंनैसो बाथ्रा बुंगोन। आरो बेनि गेजेराव माने बिनि हिनजाव ना मा खिन्थु मिथिया, बे हिनजावाबो माने सेरेब बथलबो माने गारना हरबावदो, आरो बे बथलखौबो गारना हरबावदों, माने स्प्राइट बथल गोथां, माने सेरेब बथलखौबो गारना हरबावदो। होनोब्ला माने बै गथ'फोर फरायबाय थानाय समावसो बिसोर जमायै माने एसे खाजि लानानै लोंबाय दंमोन नामा? आं बेखौसो सोंदों आरो दै। लोगोसे बेफोरबायदि माने न'खराव जमा जमा जानानै जौ सेरेब लोंनायखौ जों गारनांगोन गथ'फोरखौ मोजां खालामनोब्ला। दिनैसिम साउथफोराव जिखुनु माने आसामनि जिखुनु माने बेलेग कान्ट्रिफोराव थांनानै नाय, दिनैसिम जौफोरखौ न'आव सोआ। दिनैसिम सोरबाफोर लोंनो गोसो जादोंब्ला हटेलाव लोंना फैयो। दिनै सोरबा माबासो लोंनो गोसो जादोंबा केन्टिनाव लोंना फैयो, नाथाय न'फोराव रावबो लोंफैया। बे साउथनि आन्ध्र प्रदेशआव नायफै, दिनैसिम माबा मोनसे मेला जानो थाङोब्ला उन्दै उन्दै गथ'फोरा गुसुं गुसुं जोंनि बायदि फेन्दासे बिखासे गुसुं गुसुं गस्ला गाननाय, ड्रेस गाननाय सासेबो इयाव गिसिनि तेलुगु सिख्लाफोर नुवा। अबावबा मोनसे दुर्गा फुजाफोर जादोंब्ला बै दुर्गा फुजाफोराव पिस्तल फानो, सिलाय फानो, जिखुनु गथ'फोरनि खेलना फानो। बेयाव दखानै ना दखानल' थं थं जबाय थायो, बेयाव सासेबो गथ'फोर बायनो थाङा। जोंना नै दा दुर्गा फुजा फैगासिनो दं। दुर्गा फुजानि सिगांनो फैसा बुथुमखाबायानो, आं ओरैफोर लागोन, ओरैफोर बायगोन। जोंना टेनसना बेयावसो थायो। नैबे डेभलप जायगायावसो बायनांगौमोन, जोंनि बे आनडेभलप जायगायावसो बांसिन खरस खालायो। नाथाय बेयाव माने दिनैसिमबो सासेबो गामियाव सासेबो गथ'फोर नुवा। आरो लोगोसे अबावबा मेलाफोर जादोंब्लाबो, अबावबा माबाफोर जादोंब्लाबो सासेबो सोरबा सेंग्राफोर जमा जमा बेरायनायबो नुवा, सेंग्रा सिख्ला जमा जमा बेरायनायबो नुवा। आरो लोगोसे माने जेसेबां गानो माने मान सनमाननि ड्रेस गानो, जोंनि बायदि खान्दा खुन्दा हासिला हासिलि माने बेफोरबायदि ड्रेसखौ माने बेयाव बिलकुलबो गानखाया। आरो बेयाव दिनैसो जों गथ'फोरखौ गाइडलाइन होनो हायोब्ला नैफोरबायदि सनमान गोनां जायगाया माने जोंनावबो जागोन। जोंनावबो साननो हानाय, बिसोरनावबो साननो हानाय, गासैबो माने गुबुन हारिया साननाय खम, गुबुन हारिया साननाया बाराद्राय बेफोरबायदि खोथा गैया। जों मानसिनि मेलेमसो नालाय, जों गथ'फोरखौबो नैबेफोरबायदि माने जों खालामलांनो हागोन। आरो दिनैसिम जोंनाव नैबे बड'लेण्डनि खोथा, बड'लेण्डआव जों ओरैबायदि माने डेभलप दं होननानै बे होनना मिथियो। लोगोसे मा खालामो, बड'लेण्डआव बांसिन बुलाय खुलाय, बुथार सुलाय, जालाय लोंलाय, जिखुनु माने सोरबा हिनजाव लाना खारनाय, सोरबा हिनजावखौ बुलायनाय, सोरबा बुथारना हमनाय, सोरखौबा माने मुलि होनाय, बेफोरबायदिसो माने जेसेबांखि बुंना लाब गैया। आरो आं बेखौनो बुङोखि गावबा गावनि गथ'खौ मोजाङै लाखिनोब्ला बा गावनि फिथाइखौ मोनजानो लुबैदोंब्ला गथ' गथायखौ मोजाङै फोरोंहोनांगौ, मोजां जब होसोनो होनांगौ, मोजाङै डिग्रि होसोनो होनांगौ, मोजाङै माने गथ'फोरखौ गाइडलाइन होनांगौ। अब्लासो जों माने निजेनो गायनाय फिथाइखौ जों मोनजायो। आरो लोगोसे लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ बारा गोलाव खालामना नोंथांमोनाथ' नुखाजोब्बायानो जानो हागौ। आरो लोगोफोर, नोंथांमोना मिथिब्ला बे भिडिअखौ हबेनि आरो कमेन्ट सेक्सनाव खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना माबा मोनसे रिप्लाय लुगैदोंबा आं कमेन्ट सेक्सननि थाखाय रिप्लाय हरफिनगोन लोगोफोर। आं दिनै भिडिअखौ बारा गोलाव खालामला। आरो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय आं गोसो गोरबो खुलुमहरनाय थाबाय लोगोफोर। आरोबाव लोगोफोर, सोरबाफोर चेनेलखौ गोदानै नायदोंब्ला बेयाव माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो। आरो लोगोफोर, साबस्क्राइब खालामखादोंबा जेबो नङा। दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबो लोगोफोर। बर' हारि जौगाल जाथों।